दुवार समस्टिनि रायजो राजाफ्रा लोब लोब ओंखारबोदों। बर' आदिबासि राजबंसि बयबो हारि गुरखा ओंखारबोदों। दा बे समस्टियाव खाम्फा बरगयारी बिथाङा गोबां भटआव बिथाङा देरहासार जागोन। जोंनि पलिसि नङामोन, बिथांनिनो पलिसि। दा बिथाङा जिहेतु खाम्फा बरगयारी बिथांखौ फेजेननो फैबाय, खाम्फा बरगयारी बिथाङाबो सासे उन्दै लिडार नङा। दा नंखायनो बिथाङाबो गिदिर लिडार हिसाबै देबरगाव समस्टियाव बिथाङाबो नमिनेसन होदों आरो देबरगावआवबो 14 चिराङावबो खाम्फा बरगयारी बिथाङा गोबां भटआव देरहासार। हाग्रामा महिलारि बिथाङा मेक बिटिसि ग्रेट एगेन होननाय मोनसे स्ल'गान होदों। 17 बोसोर सानसे मोनदोंमोन हाग्रामा महिलारिया ग्रेट बानायनो हादिया, स्मलसो बानायबाय आरो गोदानै मा ग्रेट बानायनायनि फर्मुला दङ आं मिथिया। चिरां दुवार समस्टिया जोंनि बयनिख्रुइबो मोजांसिन समस्टि। बेवहाय आगोलावबो जों देरहादों, एबारबो जों देरहागोन। चिरां दुवार ओनसोलनि रायजो राजाफ्रा UPPLखौ जोबोद मोजाङैनो बरायदों। मानोना चिरां जिल्लायाव थांनाय 5 बोसोराव जों जोबोद मोजां खामानि मावदों आरो चिरां दुवार समस्टियावबो जों जोबोद मोजां खामानि मावदों। हा हुनि जेंना बेवहाय सुस्रांनायजों लोगोसे लामा सामा गोबां दैनि जेंना गोबां सुस्रांजादों आरो जिखिनि आद्रा दङ बेखौबो जों सुस्रांगोन। आरो बयनिख्रुइ गिदिर बाथ्राया जे रायजो राजाफ्रा गोजोन मोनबाय, रायजो राजाफ्रा रैखाथि गोनां मोनसे जिउ मोनबाय, रायजो राजाफ्रा दिनै फिन खेबसेबाव खौसेयै संसार जानो हानाय मोनसे थासारि फैबाय, गावनि हारिनि गेजेरावबो मालाय हारिनि गेजेरावबो। दा बे आगोलनि समाव बे चिरां जिल्ला बायदि समस्टियाव गोबां खस्थ' मोनदोंमोन रायजो राजाफ्रा, जिहेतु मोनसे गोजोन थासारि फैबाय। बेनिखायनो दिनै चिरां दुवार समस्टिनि रायजो राजाफ्रा लोब लोब ओंखारबोदों। बर' आदिबासि राजबंसि बयबो हारि गुरखा ओंखारबोदों। दा बे समस्टियाव खाम्फा बरगयारी बिथाङा गोबां भटआव बिथाङा देरहासार जागोन। सार, खाम्फा बरगयारी बिथांखौ हाग्रामानि गेजेराव मोननै बिजाबाव बिजाथि महरै फोसावदों। माबाफोर जोंनि पलिसि नङामोन, बिथांनिनो पलिसि। दा बिथाङा जिहेतु खाम्फा बरगयारी बिथांखौ फेजेननो फैबाय, खाम्फा बरगयारी बिथाङाबो सासे उन्दै लिडार नङा। दा नंखायनो बिथाङाबो गिदिर लिडार हिसाबै देबरगाव समस्टियाव बिथाङाबो नमिनेसन होदों आरो देबरगावआवबो 14 चिराङावबो खाम्फा बरगयारी बिथाङा गोबां भटआव देरहासार। हाग्रामा महिलारि बिथाङा मेक बिटिसि ग्रेट एगेन होननाय मोनसे स्ल'गान होदों। 17 बोसोर सानसे मोनदोंमोन हाग्रामा महिलारिया ग्रेट बानायनो हादिया, स्मलसो बानायबाय आरो गोदानै मा ग्रेट बानायनायनि फर्मुला दङ आं मिथिया।